गोजोन फुंबिलिनि बर' निउज चेनेलनि गोदान खौराङाव बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब बानायनानै होदो। दानिया फैदो दिनैनि गोदान खौराङाव। 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएल दोलोआ बोसोरारि जथुमा खुंनायजों लोगोसे ब्लकनि बिबानगिरिफोरखौ सोलाय-सोल' खालामदों होननानै मिथिना मोन्दों। गोदानै 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएल कमिटिनि आफादगिरि बिबानाव प्रनय बसुमतारीखौ आरो गाहाय नेतारि ए बिबानाव मृत्युंजय बरगयारीखौ लोगोसे गाहाय नेतारि अ बिबानाव निर्मल मुस्काखौ थिसनबाय होननानै खौरां मोननाय जादों। मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायखौ जों माब्लाबाबो गनायनानै लानो हाया। बे बाथ्राखौ बुंथिदों धेमाजि जिल्ला एबसुनि नेहाथारि अजय खाख्लारि बिथाङा खुंगा 39थि गेजेर जनाय गुदि बर' थुनलाइ आफाद आरो खुंगा 31थि गेजेर जनाय दखरा एबसुनि बानजायनायाव जथायै साननैनि हाबाफारि लानानै खुंफुंजानाय 1 नं जमुगुरिनि गेलेग्रा फोथाराव गेजेर जनाय दखरा एबसुनि थान्दै मेलाव धेमाजि जिल्ला एबसुनि नेहाथारि अजय खाख्लारिया बाहागो लानानै रायजो राजाफोरनि गोबां जेंना, फरायसालिनि जेंनाफोरखौ लानानै बेसेन गोसा बिबुंथि लाखिनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बे बाथ्राखौ बुंथिदों। गुबुन फारसे रायजो सोरखारा आसामनि गासै मोनद' हारिसाफोरनो ट्राइबेल बिमुं एसटि होनो नागिरनायनि थांखि लानायनि सायाव बिटिसिनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा फानिराम ब्रह्मआ माखासे गोनां फिनजाथाय होदों। एसटि मोननाय आरो मोनैया खान्थिनि बाथ्रा, मोननांगौबा बादा होब्लाबो मोनखागोन। बे बेलायाव गावजों गाव सोंखारिलायनायखौ लांनो नागिराखै होनना एम फानिराम ब्रह्म बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों बुंदों। बर' कछारी अनसाय गाव हायुं खुंथायनि बानजायनायाव जनजातीय गौरब दिवस भगवान बिरसा मुन्डानि 150थि जोनोम सान फालिदों। बे हाबाफारिखौ सानजारि नोगोरनि सिमेन्ट सापरियाव थानाय बोखावजायै लखिमपुर जिल्ला बारग' बिएलटिनि अनसाय आफादनि गाहाय मावखुलियाव गाजा गोमजायै फालिनाय जायो होननानै खौरां मोननाय जादों। कार्बि आंलं जिल्लानि हावराघाटआव हावराघाट गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव 74थि गायसनथाइ सान फालिदों। बड' साहित्य सभानि 74थि गायसनथाइ सानखौ साननैनि गाबगोनां हाबाफारिजों कार्बि आंलं जिल्लानि हावराघाटआव हावराघाट गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव 15 आरो 16 नभेम्बर खालि कार्बि आंलं जिल्लानि हावराघाट गुदि बर' साहित्य सभानि बानजायनायाव हावराघाट स्टेडियामनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय जायो। गिबि साननि हाबाफारियाव सनिबारखालि फुंनि 9 रिंगायाव खन्थाइ आवरायनाय, सावगारि आखिनाय आरो गुबुन गुबुन थुनलाइयारि बादायलायनायजों जागायनाय जायो। हावराघाट नोगोर बर' ससाइटिनि फोरोंगिरि आरो आफादगिरि कमल ब्रह्म बिथाङा बेखेवना होयो। अरांनि मासबाद मडेल स्कुलनि गोरायुंनि मोनसे लाजिनांथाव जाथाय। प्रिन्सिपाल अरबिन्द कुमार सिंहआ आइजोफोरनि खिखरसालियाव हाबनानै फरायसाफोरखौ बुयो। 14 नभेम्बर गथ'सा सानखालि फरायसाफोरा मोसादोंमोन आरो खिखरसालियाव जि-जोम सोलायनो थांदोंमोन। बे समावनो अरबिन्द कुमार सिंहआ टयलेटआव हाबदोंमोन आरो टयलेटआव सौग्रावदोंमोन। 15 नभेम्बर खालि फरायसालियाव बेले-बेजे सोमजिदोंमोन। प्रिन्सिपालआ जेब्लाबो आइजोफोरनि सायाव लुबैसुला नोजोर लाखिदों। जुदि नोंथांनि जिउआव सासे फोरोंगिरि दं अब्ला नोंथाङा गुबुन जेबो खालामनो हानाय नङा, प्रिन्सिपाल बिथाङा बुंदों। जेब्ला बियो सासे हाबा जायै आइजो फोरोंगिरिखौ नुयो अब्ला बियो सोङो, नोंहा बयफ्रेन्ड दं नामा? फोरोंगिरिया गैया बुंब्ला बियो फिन बुङो, बे बैसोआव बयफ्रेन्ड गैयालासे माबोरै थांना थानो हानो? माब्ला हाबा जागोन? हारसिं थानाया माबायदि मोनो? बेबायदि गाज्रि बिथाङा सोङो। दायो बिथांखौ पुलिसआ खायो होननानै खौरां मोननाय जादों। बिष्णुपुर 2 नं सिकजरा ओनसोलनि गुदु अरनाव मैदेरफोर। बिष्णुपुर हाग्रानि हाग्रा बिबानगिरिफोरा हाग्रानि मैदेरफोरखौ होसोनानै मानास नेसनेल पार्कनि सिङाव दैथायहरनो थाखाय मोनसे अपारेसन जागायदों। सासे सुबुङा फोथाराव खामानि मावबाय थानाय समाव बे मैदेरफोरखौ नुदोंमोन। हाग्रा बिफाननि बिबानगिरिफोरनो उनाव खौरां हरनायनि उनाव हाग्रा बिफाननि बिबानगिरिफोरा जायगासिम सौहैदोंमोन। उनाव हाग्रा बिफाननि बिबानगिरिफोरा मैदेरखौ होसोनानै मानास नेसनेल पार्कनि सिङाव दैथायहरफिननो नाजागासिनो दं होननानै खौरां मोननाय जादों। दासिमनि खौराङा एसेनोसै। अन्नानै खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब बानायदो।